बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय। दिनै UPPLA प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगोदै प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों, बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव। मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय, मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै UPPLAखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों। जोंहा फोथायनाय दं UPPLAनो सरकार दागोन। दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै, खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो UPPLAया बारा भट मोननो हादों। UPPLAनो सरकार दागोन बे सियर, मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों। जेबो बुङा, बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ, हाइकमान्डआ बुंगोन। जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन। जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो NDA दं हिसाबै बिनि बाथ्राया उनाव बे, अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै। पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो। क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम 7टा मोननो थांगासिनो दङ।